बैसागु मोनसे माल लायनो थांनो नागिरदों आरो ना फैसाबो बारा गैया 20,000ल' नै बाजैयाबो थांनो नागिरदों बाजैया मा लायगोन ओमफ्राय बैसागुनि देलायग्रा गुमै नों थांगोन दा नों मा लायनो थांगोन लोगोफोर जोंनि संगं थिनालियाव नै बिथांनाव फैनानै मा नांगौ बेखौनो मोनजोबगोन माबायदि बायदि देलायगोन सब मोनजोबगोन सब आइटेमानो दङ इनाव सासे खारखुमाबायसो ओमफ्राय गुमैया जों थांफागोन थांफाया फै मालाय गरमाय थांनो फैदो Silapatharao मोनफैबाय माबोरै मोजां मोनफैबाय नै मालिक आंना नोङो इयाव हाबगोन हाबा सिङाव थांनि डेंजर मोबाइल देखून सेलो अपना है सेलो का अपडेट असते मैं तो कीपैड मोबाइल चला लोगोफोरा बैसागुनि थाखाय बायफैबानो जाबाय आरो तारपिছত kana bisa বিহুতে এনেকুৱা কাপ চটকে বনাই দিলে কি হ'ব
Maal lu awal. Korban lupa ya selesai ke pas liter tuh. Baru kukul tuh. Boron deh bal. Boron saya. Plastik dikumpul mana? Ini cuma zaman itu. Mati bila thaijo ko hin lain nama. Oh. Thaijo ni. Gelas kan masih. Mana klip panen kabai. Sinari yang mon pepin pai pada sabi orda. Challenge saya malah ini anak ini.